मुङा सबिता गामि सामोदैसा मा जायामोन दाख्लै खिन्थालाय दाखालि 9 थारिखनावहाय मिटिं जादों बे मिटिङावहाय जों थाङोहाय बिदिनो जोंखौ लिंदों आरो थाङो ओमफ्राय जों थांबाय ओमफ्राय बिदि थांनानै खोनासंहैबाय जों फैसा मोनगोन ना मागोन बेखौ मिथिया ओमफ्राय जिखुनु जाया लिंलाङा हिसाबै जों थांदों आरो मानि मिटिं जायामोन नांगोलनि ओमफ्राय फैसा मोनदों फैसा मोनदोंमोन 2000 दा बेखौबोसो बिनानै लांफिनबाय मानि थाखाय बे गावसोरजों सिथाबनानै थायैनि थाखाय माबा फिरफिलाखौ गायैनि थाखायहाय जों फुनानै दोनफिनबाय नालाय दा बिनि थाखायनो बिना लांफैफिनबाय जाहैबाय सोर लाङा फैसाखौ जिखुनु जाया बे प्राइमारिनि मानसियानो लांबाय बिसोरनो होफैदोंमोन इसोरनो होदोंमोन आंखौ माबा लेंफैदों आरो लेंनायाव जों मिटिं दं होननायखाय जों थांदों बाबुमोन थांनायावहाय ओमफ्राय जों आर'नाइ सोदागोन ना मागोन मिथिया ओमफ्राय जिरायबाय ओमफ्राय खोनासंबाय ओमफ्राय बेनि उनावनो जोंखौ आर'नाइ सोदों बाबुमोन जों मिटिं बै खाम्फा सार फैयो होननानैहाय बुंदोंमोन ओमफ्राय बेवहाय मिटिं दंनायखाय जों खोनासंनोसो थांदोंमोन ओमफ्राय बेवहाय बिदि आर'नाइ सोगोन बेखौ जों सानाखैमोन आरो बे बाथ्रायाथ' नंगौ 9 थारिख दाखालि जुनावहाय जानानै थांदों जोंनि माने नोंथारै जोंनि गामिनि जायफ्रा थाखा फैसायाव दुरबल दा बिसोरखौहाय टारगेट खालामनानै बिसोरो मिटिङाव लिंनानै थांदों बिथांमोननि स्टेटमेन्ट मथेबाथ' मिटिङाव लिंनानै थांदों बिसोरो मिटिंखाय गासैबो जनसाधारनफ्रानो बिसोरबा नङा दस्रा गामिनिबो मिटिं होनायखाय खोनासंनो फैदों खोनासंनो थांबाय बिसोरनि बुंनाय मथे लास्टआव मा जाहैखो नाम गाबज्रिनानै बिसोरखौहाय आर'नाइ गानहोबाय बिथांमोना गावसिनि नाम दंना गैया बेखौ मिथियामोन दा आर'नाइ गानहोजाबाय आर'नाइ गानहोखांनायनि उनावहाय बिथांमोननिफ्राय खोनाबाय जोङो बिथांमोना 1000 500 सोरबा 2000 बेबायदि थाखा होनानै बिथांमोनखौ फुस्लायनानै दोनदों बे हिसाबै आं बेखौनो दुखु मोननाय फोरमायदों जाहाथे बेबायदि नोंथारै मानसिफोरखौ बिदि गरसे गरनै थाखा होनानै बिदि थगायनानै लाङा भबिसतआव जेन' जोंखौ जोंनि एरियाखौहाय रोंथारा गोरों गैया सासेबो बुजिनो हाया बेफोरबायदि साननानै जेन' बेबायदि आरो भबिसतआव बेबायदि जोंखौ गरसे गरनै थाखाखौ लानानै राजनिति दागिलेथों बिथांमोना जुदि गोसोब्ला 17 बोसोरनि गेजेरावहाय बिसोरो मावनो हागौमोन दा नोंथांमोनानो नुगोन बे गामियाव हाबफैग्रा मेन लामा जोंनियावबा नङा ओरै साहाबो नाखिदारा बे लामा थाङो बेफोरखौनो मावाखै दा आं बेखौनो बुंनो लुबैयो जाहाथे बेबायदि नोंथारै इलेक्सननि समावबा राजनितिक गेलेनानै पाब्लिकफोरनिफ्राय भटखौ आदाय खालामालासिनो जुदि नंथारगौ राजनितिक बेखौ गेलेयोब्ला मोजां जागौ गामिनि आं नुखानाय खोनाखानाय मोनथिखानाय हिसाबै आं बेखौ गोख्रोङै बुङो आरो जाहाथे बिफिएफआ बेबायदि उनावहाय राजनितिक दा खालामथों बेबायदि नोंथारै गरसे गरनै थाखाखौल' देखायनानै जों बेयावहाय गामि हिसाबै जोङो मोनथिखायो सोर मबेजों बिपिएफजों इउपिपिएलजों बिथांमोनाथ' जोंनि इउपिपिएलनि गासिबो आरो नोंथांमोनाबो एसे सिगां मिथिबाय बिथांमोना मबे पार्टिखौ सापर्ट होयो गोदोनिफ्रायनो बिथांमोना इउपिपिएलजोंनो दङ दिनैसिमबो दङ आरो जेबो बिथांमोननिफ्राय खोनादों जोङो जेबो बिसोरो मोनाखै आरो नोंखाखौ मोनाखै दा जोंजोंनो दङ बिथांमोना इउपिपिएलनिनो गासिबो सापर्टार दा बिथांमोनखौ जोंनि रायजो राजाफ्रानो मिथिगौ माबायदि मावदों मावाखै बेखौथ' बुंनांलायनांगौनिबो खोथा नंला आरो गावनो स्वयं दाखालि खाम्फायानो गावनो फैबाय 4 व्हिलार गारियानो हाबजागोन हाबजाया बेबायदि लामा अबस्था दाबो दा बेखौ आं हारसिं बेक्तिबा बुंनानै बेखौ मा जानो जोंनि रायजो राजाफ्रानो बेखौ गासैबो फोरमान दङ मावदों मावाखै मेम्बारफ्रा माबायदि खामानि मावदों